नैथि NLFनि जोनोम सानाव नुजाथिफैनाय साफ्रोमबो मिडिया कर्मी बिथांमोन साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। लोगोसे दिनैनि बे NLFनि जोनोम साननि गेजेरजों बर' रायजो राजा आरो बर' हारिनो NLFनि जानानै हारि दानायनि जि सिमां, हारि रैखाथिनि जि सिमां, बे सिमांखौ गोसो गोरबोआव लानानै बर'लेण्ड हालामाव थानाय बर' रायजो राजानिसिम NLFनि जाना जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै NLFनि नैथि जोनोम साननि गेजेरजों जों हारिनि जि सिमां, बे सिमांखौ लानानै थोंगोरै गोख्रोङै जों सोरखारजों सावरायनो होननानै NLFआ जि सावरायबोदों, बे सावरायनायखौ सोरखारा मान सन्मान मान मर्यादाजों जोंखौ सावरायनो थाखाय खाबु होलाङो। जोंनि NLFनि जा डिमान्ड्स, बे डिमान्ड्सफोरनि सायाव बिथा खालामनानै पलिटिकेलि NLFजों सावरायलाङो। आं बेखौ दिनैनि बे जोनोम साननि गेजेरजों सोरखारखौ खावलायदों। माखासे नोंथांमोननो अनसुंथाइ होनो गोनां सरकारा दासिमबो होनायखौ जों नुनो मोनाखै। बे समाव नोंथांमोना मा खावलायो? दासिम सोरखारा बेबायदि अनसुंथाइ होनायनि जेबो गैथ'वा। जों जेब्ला फैदोंमोन दिनै जों बेवहाय थाफैनाया बोसोरसे खावसे जाहांहां। दिनैसिम सोरखारनि तरफनिफ्राय सावरायनायनि मोजां मेसेज गैथ'वा। आरो NLFखौ जिबायदिहै लाबोदोंमोन सरकारा सावरायनो थाखाय, बिनि खुनु दासिम जेबो प्रसेस गैथ'वा। जों दाबि खालामो NLFनि जि दाबि दावा, बेफोरखौ लानानै NLFखौ सिजफायार सु एग्रिमेन्टखौ सरकारा जेन थाबैनो खालामना होयो आरो जोंनि सावरायनायनि पलिटिकेलि जि सावरायनांगौ, बे सावरायनायखौ थाबैनो सरकारा आवगायलाङो। जों जेब्ला हाग्रायाव दङमोन अब्ला जोंखौ गोबाङानो खावलायहरदों बर'फोरनि गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामग्रा गणतान्त्रिक आन्दलनकारिफ्राबो जोंखौ बुंदों जे नोंथांमोना सावराया लाफ्लानो बेबायदि हाथियार हमनाया मोजां जायासै, नोंथांमोना सावरायफैनांगौ। बिथांमोननि खावलायनाय लेखायै जोंबो आसा मोनसे लानानै जे सावरायनायानो देरसिनब्ला जों सावरायनो थाखाय आवगायनो नाजानायाबो गाज्रि नङा। बेबायदि हिसाबै जों जेब्ला एबसुनि मानासाव एबसुनिफ्राय
बर' साहित्य सभा आरो एबसु बिथांमोना मानास आलासि दोनग्रा न'आव सावरायना जोंखौ लिंहरदोंमोन, खावलायदोंमोन। जों बिथांमोनखौ मान सन्मान होनानै, हारिखौ मान सन्मान होनानै, बर' रायजो राजानि सायाव फोथायनाय मोनसे लानानै जों आवगायबोदोंमोन। आरो देरसिन फोथायनायानो बेनो, जों जिहेतु बर'नि गोथार मोनसे गौथुम एबसु आरो बर' साहित्य सभा बिथांमोननि खावलायनायावहा जों बिथांमोनखौ फोथायनानै फैदों। दिनै निरब बिथांमोना NLA बिदों सावरायनायनि बेलायाव बा सावरायनांगौ होननानै बिथांमोना दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै। गतिके आं बिथांमोनखौबो खावलायो, NLA जि प्रब्लेम, हारिनि जि प्रब्लेमफोरखौ लानानैसो NLA आबो सावरायगोन। गतिके बिथांमोना जोंखौ जेरैबायदि खावलायदों आरो जों जेरैबायदि मान सन्मान होनानै फैदों, स' बिथांमोना जोंनि सावरायनायखौ NLA निल' सानालासिनो समस्त बर' हारिनि होननानै जोंजों लोगोसे बा सरकारखौ NLA जों सावरायनांगौआव नारसिननांगौ आं बिथांमोनखौ खावलायदों।